खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ एसटिएफ आसामा 2 कौटि रांनि ड्राग्स जब्द, आलादा आलादा अपारेशनाव 4 हमदों। ड्राग्स फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव स्पेशेल टास्क फर्स एसटिएफ आसामा मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव 2 कौटिसो रांनि ड्राग्स जब्द खालामदों। गिबि अपारेशनाव कामरुप जिल्लानि मजुलि आरो रानि ओनसोलाव 3 सुबुं हाबिबुर आली, रेकिबुल आली आरो नासिबुर रेहमानखौ खानाय जादोंमोन। नैथि अपारेशनाव गरसुक आवथानि सिङाव थानाय बेतकुसियाव सासे आइजो ड्राग्स फालांगिरि नीलामती बर'खौ हमनो हायो, जेराव सन्देह गोनां हेर'इननि 21 सिसिफोर आरो 29.6 ग्राम लिरथायजों लोगोसे गंसे मबाइल फन आरो 7,235 रां बोखांनो हायो। 4 सन्देह गोनां सुबुंफोरा दा पुलिसनि आवथायाव दं। ड्राग्स नेटवार्कनि आबुं खाबुखौ दिन्थिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे अपारेशनफोरा ओनसोलाव मुलि नेटवार्कखौ फोजोबस्रांनो एसटिएफनि नाजानायाव मख'जाथाव आगानफोरखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ मेघालयआ भारतनि गिबिसिन डिजिटेल लटारि प्लेटफर्म इजि लटारिखौ बेखेवदों। मेघालयआ भारतनि गिबिसिन आबुङै डिजिटेल लटारि प्लेटफर्म इजि लटारिखौ जागायदों, जायनि थांखिया लटारि सेक्टराव रोखाथि आरो जिउराहायारि गोहो लाबोनाय। गिबि मन्थ्रि कनराड सांमाया बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन। बेनि एन्ड-टु-एन्ड डिजिटेल बिखान्थिफोर आरो मोजां गेलेनायखौ दिन्थिफुङो। इजि लटारिआ मोनसे रैखाथि गोनां आरो बिबानगोनां गेमिं रोंमोनदांथि होयो, जेराव निसा नांनाय आरो रां थगायनायखौ होबथानायनि राहाफोर दं। प्लेटफर्मआ 50 कौटि रांनि सेथि देरहागिरि बान्थाजों टिकेट बायनायनिफ्राय लानानै बान्था राननायसिम रोखाथिखौ बानस'यो। बे हाबाफारिया जीएसटी बुथुमनायनि गेजेरजों मेघालयनि खाजोनाखौ बांहोगोन होनना साननाय जादों। थामथि खौराङाव दङ तामुलपुराव गोदान थुनलाइ हाबा बेखेवदों, समन्वय साहित्य भवन बेखेवदों। ओनसोलाव थुनलाइयारि खामानिफोरखौ मख'जाथाव थुलुंगा होनानै मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'आ मैया तामुलपुर जिल्लानि महरीपारायाव थानाय समन्वय साहित्य भवनखौ बेखेवना होयो। वेलफेयार अफ प्लेन्स ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस बिफानआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिङाव लुजानाय बे गोदानै लुजानाय थुनलाइयारि मिरुनि थांखिया बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि धोनि आरो बायदि रोखोमनि थुनलाइयाव थुनलाइयारि फरायनाय आरो बिजिरसंनायखौ जौगाहोनाय। बेखेवनाय फोरबोआव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री रनेन्द्र नार्जारि आरो गोबां मुंदांखा जायगानि मानगोनां सुबुंफोरनि नुजाथिनायाव नुजाथिदोंमोन। बे गोदान भवना थुनलाइयारि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे जिउ गोनां मिरु जानायनि मिजिं थिजादों, जाय ओनसोलनि थुनलाइयारि उनमोनथाइनि गोथौसिन बुजिनाय आरो बाख्नायनायखौ बांहोगोन। ब्रैथि खौराङाव दङ 12 बोसोरनिफ्राय भारतआव आयेन बेरेखायै थानायनि थाखाय आसामनि हाइलाकान्दियाव बांलादेशी सुबुंखौ हमदों। आयेन बेरेखा हाबफैनायनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव सासे बांलादेशी नोगोरारि महम्मद सियाम उद्दीनखौ 12 बोसोरसिम नंगुबै फोरमानलाइ गैयाजासे भारतआव थानायनि थाखाय आसामनि हाइलाकान्दियाव खानाय जादों। उद्दीनखौ लाला पुलिस थानानि सिङाव थानाय धानिपुर गामिनिफ्राय हमनाय जादोंमोन, जेराव बियो ताज उद्दीन चौधुरीजों थागासिनो दंमोन, जाय बिथांखौ गावनि फिसाज्ला होनना दाबि खालामदोंमोन। सानैबो सुबुंखौ हमनानै लानाय जादों आरो लाला पुलिसआ सोंथि खालामगासिनो दं। बिबानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं दि माबोरै उद्दीनआ एसेबां गोलाव समसिम सिनायथिनिफ्राय बारग'नो हादोंमोन आरो हाबफैनाय आयेनखौ सिफायनायनि थाखाय बिथांनि बेरेखायै आयेनारि राहा लागासिनो दं। बे जाथाया ओनसोलाव आयेन बेरेखा हाबफैनायनि सोलिबाय थानाय जेंनाखौ नोजोर होयो आरो बिबानगिरिफोरजों बेखौ सुस्रांनो थाखाय लानाय राहाफोरनि सायाव नोजोर होयो। बाथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया आसामनि उमरांच'आव क्रिकेट स्टेडियाम लुफुंनो फोसावदों। लाइमोनफोरनि थाखाय गेलेनायनि खाबुफोरखौ जौगाहोनायनि थांखिजों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया उमरांच'आव मोनसे गोदान क्रिकेट स्टेडियाम लुनो फोसावदों। स्टेडियामनि लुनाया सोलिगासिनो दं आरो लाइमोनफोरनो गावसोरनि क्रिकेटनि रोंग'थिखौ बांहोनो थाखाय मोनसे जौसां होगोन। बे हाबाफारिया लाइमोनफोरखौ गोहो होनो आरो गेलेमु जौगाथायखौ बांहोनो थाखाय रायजो सरकारनि नाजानायनि बाहागो। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया
समाजारि रांखान्थियारि गोहो होनायनि थाखाय मोनसे गाहाय बिथांखि अरुणोदय 3.0खौ जागायनो आरो आरजाथाव मुलाम्फा मोनग्राफोरनो गोदान रेशन कार्ड होनायनि थियारिफोरखौ नायबिजिरो। बे बिथांखिखौ मोजाङै मावफुंनो थाखाय सरकारा गोनांथार राहा लागासिनो दं। 6थि खौराङाव दङ इउपिआव 12 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव माद्रासा फोरोंगिरिखौ खादों। समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदियैब्ला उत्तर प्रदेशनि गरखपुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव सासे माद्रासा फोरोंगिरिखौ सासे 12 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव खानाय जादों। पुलिसनि बायदिब्ला फोरोंगिरिया हिन्जावसाखौ खानानै होदोंमोन आरो बे मुगैथाव जाथायखौ खालामदोंमोन। गाग्लोबजाग्राया दुखुनांथाव मोन्दांथिखौ फोरमायनायनि उनाव हिन्जावसानि बिमाया पुलिसनो मोनसे गसर थिसनो। बे थुनफावथायारि जाथायाव जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिखौ बिबानगिरिफोरनो गथायनायनि सिगां बुदोंमोन। पुलिसआ गोख्रै राहा लादों आरो दायनिगिरिया दा हमजाबाय। बे जिंगासिनो गोनां जाथाया गथ'फोरनि रैखाथि आरो गाहामनि बादै जिंगा सिखांदों। 7थि खौराङाव दङ मध्य प्रदेशआव नंखाय जुलि हानजा हमदों, 4 हमजादों। मध्य प्रदेशनि इन्दौरआव फोलानायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय नुनो मोन्दों, जेराव 3 आइजोफोरजों लोगोसे 4नि मोनसे हानजाया नंखाय हाबा खालामखांनायनि उनाव हौवा गोदानखौ लुथिनायनि थाखाय खाजादोंमोन। बे हानजानि आदब खान्थियाव सासे दायनिगिरि आइजोआ 2 हौवाफोरखौ फारि-फारि हाबा खालामदोंमोन, खालि बिसोरनि गहेनाफोर आरो नोगोद रां खावनायनि उनावसो गोमादोंमोन। गुबुन दायनिगिरिफोरा बिथांजोनि नखरनि सोद्रोमा महरै सिनायथि होदोंमोन, जायजों हौवा गोदानखौ फोथायहोदोंमोन दि बिसोरो मोनसे नंगुबै जुलिनि बाहागोमोन। पुलिसआ 4 दायनिगिरिफोरखौ खाबाय, जाय बिसोरनि थगायनाय बिथांखिखौ फोजोबदोंमोन। बे जाथाया जुलिनि समाव सुबुंफोरखौ सांग्रां जानो थाखाय मोनसे सांग्रांथि महरै खामानि मावो होनना फोथायनाय जायो। 8थि खौराङाव दङ खोला आफ्रिकानि आबादारिया आइजोफोरखौ बुथारना अमाफोरनो गोथै सह जाहोना हमजादों। खोला आफ्रिकायाव मोनसे सोमोनांथाव आरो जिंगासिनो गोनां जाथाय नुजाथिदों, जेराव सासे आबादारि आरो बिनि 2 मावफारियाफोरा 2 आइजोफोरखौ बुथारनाय आरो बिसोरनि गोथै सहखौ गिख्रंथाव महराव गारनायनि दायजों मोगा-मोगि जानांदों। बुथारजानायफोर, मारिया मकाट' आरो लकादिया एन्डलभुखौ फोरमायनाय बायदिब्ला सम जोबलांनाय गाइखेर बेसादफोरखौ नागिरबाय थानाय समाव फार्माव गुलि गावनाय जादोंमोन। बेनि उनाव दायनिगिरिया दायखौ दोनखोमानो मोनसे गिख्रंथाव नाजानायाव आइजोफोरनि गोथै सहखौ अमाफोरनो जाहोदोंमोन। 3 सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो साननानै बुथारनाय, बुथारनो नाजानाय आरो लाइसेन्स गैयै गावग्रा हाथियार दोननायजों लोगोसे गोब्राब दायफोरजों मोगा-मोगि जानांदों। बे जिंगासिनो गोनां जाथाया सुबुं समाजाव दुखुनि थासारि दैथायहरदों। दायो दायनिगिरिखौ हमबाय होनना समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। 9थि खौराङाव दङ बिटिआरआव बेंगुरा सुबुंफोरखौ गोहो होनाय हाबाफारिनि सावरायमेल खुंदों। मावफुं सोद्रोमा गौतम दासनि मासि सामलायनायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव बेंगुरा सुबुंफोरखौ गोहो होनायनि सायाव सानसेनि सुबुरुन खुंनाय जादोंमोन। बे जथुम्मायाव सोफादेरनायखौ बांहोनाय आरो बेंगुरा सुबुंफोरखौ ओनसोलनि समाजारि रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होनो गोहो होनायाव गोसो होदोंमोन। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय जिउ राहा, रोंगौथि जौगाहोनाय आरो जर'खा फोरोंथायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि जागायजेनदों। गाहाय हाबाफारिफोरनि मादाव दङ आइटिआइआव रोंगौथि जौगाथाय फोरोंथाय, सा 50 सुबुंफोरनो फोरमानलाइ होनाय आरो थेरापि सेसनखौ सुबिदा खालामनो थाखाय मबाइल थेरापि भेनफोर। बे हाबाफारियाव गागि मावख'गिरिफोर आरो बेंगुरा सुबुंफोरखौ हेफाजाब होग्रा आफादफोरनि थान्दैफोरा बाहागो लादोंमोन। जुनियायै गोहो होनायफोरखौ गोहो होनाया बिटिआर सरकारनि थाखाय गोजौसिन गोनांथि जानानै दं।